बेफोरनि जिथु केस गोबां केसा उइद्र जाबाय आरो माखासे केसा उइद्र जानायनि लामायाव जुदि बेवहाय मानगोनां रन्जन दैमारिनि खोथा आरो बिथांजों लोगोसे माखासे जेल जानांनाय जेफोरनि खोथाखौ बुङोबा सुप्रिम कर्टआव बे केसखौ न'खरनि आरो आफादनि लुबैनाय बायदियैनो माखासे एडभकेटफोरखौ हमनायनि गेजेरजों बे केसखौ उइद्र जानो थाखाय बा बेल मोननो थाखाय जेफोर हाबाफारि मावनो गोनां दङ बा इनिसिएटिभ लानो गोनां दङ बे इनिसिएटिभफोरखौ लाबाय थानाय जादों। बेवहाय सरकारजोंबो रायलायबाय थानाय जादों जाहाथे बिथांखौ गनायनि जिथु हाबाफारिफोर सरकारा लानांगौ बेखौ जाहाथे सरकारा लायो आरो जाहाथे बिथाङा कर्टनिफ्राय बेल एबा कर्टनिफ्राय बेल मोननानै जाहाथे गबोनो हायो बे बाथ्राफोरखौ लानानै जेब्लायबो सरकारजों सावरायबाय थादों आरो जों मिजिंथिदों बिथांनि केसआबो जोबलांगोन। नाथाय केस होननाय लोगो लोगो गोबां रोखोमनि कर्टनि जेफोर नेम बायदिसिना दङ बेफोरखौ जिहेथु जोङो फेस जानांगासिनो दङ आरो फेस जाखांनायनि उनाव बेफोर केसफ्राबो जोबगोन होननानै जों आसा खालामदों। दा बे जेसेबां जेलाव दङ बे जेलाव थानाय मानसिफ्रा जाहाथे गबोयो बेनि थाखाय सरकारा खामानि मावगासिनो। बेफोरनि जिथु केस गोबां केसा उइद्र जाबाय आरो माखासे केसा उइद्र जानायनि लामायाव जुदि बेवहाय मानगोनां रन्जन दैमारिनि खोथा आरो बिथांजों लोगोसे माखासे जेल जानांनाय जेफोरनि खोथाखौ बुङोबा सुप्रिम कर्टआव बे केसखौ न'खरनि आरो आफादनि लुबैनाय बायदियैनो माखासे एडभकेटफोरखौ हमनायनि गेजेरजों बे केसखौ उइद्र जानो थाखाय बा बेल मोननो थाखाय जेफोर हाबाफारि मावनो गोनां दङ बा इनिसिएटिभ लानो गोनां दङ बे इनिसिएटिभफोरखौ लाबाय थानाय जादों। बेवहाय सरकारजोंबो रायलायबाय थानाय जादों जाहाथे बिथांखौ गनायनि जिथु हाबाफारिफोर सरकारा लानांगौ बेखौ जाहाथे सरकारा लायो आरो जाहाथे बिथाङा कर्टनिफ्राय बेल एबा कर्टनिफ्राय बेल मोननानै जाहाथे गबोनो हायो बे बाथ्राफोरखौ लानानै जेब्लायबो सरकारजों सावरायबाय थादों आरो जों मिजिंथिदों बिथांनि केसआबो जोबलांगोन। नाथाय केस होननाय लोगो लोगो गोबां रोखोमनि कर्टनि जेफोर नेम बायदिसिना दङ बेफोरखौ जिहेथु जोङो फेस जानांगासिनो दङ आरो फेस जाखांनायनि उनाव बेफोर केसफ्राबो जोबगोन होननानै जों आसा खालामदों। दा बे जेसेबां जेलाव दङ बे जेलाव थानाय मानसिफ्रा जाहाथे गबोयो बेनि थाखाय सरकारा खामानि मावगासिनो।